हेलो लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंसोर गासिखौबो बरायना थाबाय। बेयो जाहैबाय बङाइगावनि इक' पार्क फिश श'रुम। थौदो बिदिब्ला रुम सिङाव हाबलांदिनि। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, इन्जय खालामदो। नाया मा मा गाबनि दं, मा मा डिजाइननि दं नायलांबाय थादो। स' नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। नोंसोरनि सापर्ट मोननानै जाहाथे आं इयुनाव दावगालांनो हायो बेनि थाखाय। नोंथांमोनहा बायदिसिना ना नुबाय जानो हागौ। नोंथांमोना नानि कालारफोरखौ मोजां मोनदोंबा, नाफोरखौ मोजां मोनदों लाइक खालामदो, शेयार खालामदो। आरो सोरबा नायफैनो गोसो दंबा बङाइगावनि इक' पार्कआव नायफैनो हागोन।